मा? नंमारगौना नंमारालै गेबदाङा दा 7,000 फैसाखौ लायनो लिंहर मारदों? औ होमबालाय थां माबा आदा फैफानायाव माबा लाबो दे मेथाइ लाबो दे थिगसे मेथाइ लाबोखा ओमफ्राय माबाबो लाबो बेदर लाबो बेदर जागोन दे बोरमा बेदर लाबोगोन ओइ बोरमा बेदर जाया आङो थै खम दामिनि मानसि साला खम दामिनि मानसिखायनो खम दामिनि बेदर जायो बै दामि भिटामिन गोनांफोरखौसो जानो रोङा दाउ बेदर अमा बेदरफोराव भिटामिन थाया होमबा थायो थाब्लाबो बोरमा बेदरनि इसेबां थाया मिथिगौना जिमान भिटामिन गोनांबाबो आं बोरमा बेदर जायालै मोनामनाय मोनसोयो माबा लाबो अमा बेदर आधा किल' ओमफ्राय दाउ बेदर सेरसे ओमफ्राय ना आधा किल' लाबो ओमफ्राय आरो नोमबाजै आरो आंनि थाखायबो बोरमा बेदर आधा किल' लाबोगोन दे जोंनिया अय्य फैसायानो थांजोबगोन आंनिया मिथिगौना बिबारियाबो आंखौ गथ'खौ अननानै होदोंमोन आं जमायना दोननांगौ मिथिगौना जि खेफ्राखा बोरमा बेदर आधा किल'खौबो नोङो लाबनो होलाया बोरमा बेदर माथो बेसेबा दाम गोसानो आधा किल' बोरमा बेदर गथ' फैसा थांगोन हा दाउ बेदर अमा बेदर ना बेफोरखौ लाबनो होखादोंआनो बोरमा बेदरखौबालाय आंलाय मानो मालाबा जानो हाग्रालै जि खेफ्रिखा ओइ खेफ्रि खेफ्रिसो बुंबाय थादोंना दे लाबो आधा किल' लाबोलायनाङा नोंसोर सानैल'सो आयाबो जाखाया आंबो जाखाया फुवासे बानो जागोन दे फुवासे होमबा दोखो दोखो मोनजासिगोन दिनै मोनजागोनखाय खोब मिनिना देखायसिगोन खदाल साइज हाथायखौ दिन्थि हाव मोनजाबालाय आरो गोसोफोरखौ एसे फुरथिक मोनोना दे थांदो थां लायदो आरो फैसा खिन्थु एक्सट्रा खरस खालामनो मोना दे आं जमायना दोननांगौ मिथिगौना आंहा थाइसेबो फैसा गैया जादों जागोनलै जागोन गायदे गायदे मालाय अम्बिकि दिनैलाय माथो नोंखौ एक्ट्रिस रखम नुदोंलै सयथिनिबो औ आंखौ एक्ट्रिस रखम नुखायो थु थांसै फट' दिखांजानो आं मबाइल लायदो थां अबाव फट' दिखांजानो जायगानि मुंखौ मिन्थिया जिखिजाया बिराद समायना थार आरो जायगाया बेकग्राउन्डफोरा थु जोंनिया थांनै औ थौ बा मालाय अबाव थांनो नागिरदोंलै नोंसोरो फट' दिखांजानो थांनि र' जोंसै बाजै अबाव जायगानि मुंखौथ' मिन्थिया र' बावबाय आं माबा मुंमोन जिखिजाया बेकग्राउन्डफोरा जा समायनाखाय थोरि दंसै आरोना होमबा आंबो फट' दिखांजानो थांगौमोन ना मानोथ' खिन्थायाखै आंखौ फट' दिखांजानानै नोंलाय मा खालामगोन फट'फोरखौ बाजै आयु मा खालामगोननो आंहा फेसबुकफोराव होगोन आरो नोंसोरखौलाय आरो सोर नायबावनो नोंसोर बुरै जाबाय हाबा जाखांनायनि उनाव आरो जेबो खाम गैया जोंसि बाजै नोङो जेसेखि समायनायै फट' दिखांजानानै फेसबुकाव हरा मानो नोङो जेमान फिल्टार खालामनानै फेसबुकाव फट' आपल'ड होआ मानो नों हाबा जानायखौलाय सोर नायनो हाबा जानायनि उनाव फट' दिखांजाना जेबो लाब गैया जोंसि बाजै बेनिखायनो बेफोरखौ हाबा जायैनि सिगांनो खालामनांगौ मिथिगौना जा गोसो बेखौनो खालामनांगौ बुरिनायनि उनाव लाब गैया बाजै लाब गैया जानो हागौ नोङो बारा ओरै बैसो जायाखै थेवब्लाबोथ' नोङो हाबा जाबायना हाबा जानायनि उनाव आरो जेमान बैसो जायाखैबाबो बुरियावनो गोग्लैयो दे जोंसि बाजै थांसै जोंफोरो नोंहा ओंखाम संनो जाबाय खोना ओंखाम संदो जोंफोरा फट' दिखांजानो थांसै थौ गायदे नंमारगौबो दे अम्बिकाया थिग बाथ्राखौनो बुंमारदों आं समायना फट'फोरखौ फेसबुकाव आपल'ड होना मा जानो मा लाब जामानो आंथ' हाबायानो जाबायना आं गावखौनो दाबो सिख्ला रखम सानबाय थायो हेन्डसाम सेंग्राफोरखौ नुबाथाय आङो दाबो मोजां मोननो लुबैयो नाथाय मोजां मोननो लुबैबालाय मा जानो आंहा खाफालानो गाज्रि बे गेबदां फाफिया साला आंखौ खावना लाबोनानै आङो हाबा जानोनो गोसो गैयामोन जानो गोसो दंमोन नाथाय फोजोंसारजोंसो हाबा जानो गोसो दंमोन आं फोजोंसारखौसो नांगौमोन हाबा जाखांनायनि उनावबो फेसबुकफोराव फट' होनो हायो मानो हाया जानो अम्बिकि साला नोंबो सासे थेवब्लाबो आं हाबा जाखांनायखौलाय सोरथ' मोजां मोनबावनो सोरबाफोर जुदि आंखौ मोजां मोनोबा आं थांगौमोनलै बे गेबगांजों थानो बासै आं गेबगांखौ नायनोनो सुखाया I hate you गेबगां but I love फोजोंसार आरो बे अम्बिकायाबो बांद्राय खुगा आंनिसो गोसो बिहालाय मा जादों सोरनो मा नोमफाया बुंनाय हाबा जाखांनायनि उनाव फेसबुकाव फट' आपल'ड होनो हाया होननानै आंबो साला जाम्बि दहाय बेखौ जेबोखौनो बुंनो हायाखै दासो रागा जोंबा मा जानो गथ'नि लकेटखौ जरायना होनि र'
बांबुलि बांबुलि लिरनाय दङ। बे लकेटखौ गानहोला आङो। आरो गथ'नि नामा बांबुलि खोना, बेनिखायनो लकेटनि सिङाव बांबुलि लिरनाय दङ। बे लकेटखौ गारहरनोसै आं। सोरनिबा फिसा जामारखौ बियो। आङो नामखौ रावनोबो खिन्थाया, दाब्लेमोननोबो खिन्थाया। आं आंनि गोसो सिङावनो लाखिगोन। इसोरनि अननायाव सासे गथ' मोनदों। बे गथ'खौ खोमाना लानो हाया आङो। आं खिन्थाया, बांबुलि नामखौ रावनोबो खिन्था आं। बे गथ'आ फैनायनिफ्रायसो आङो एसे मिनिग्रा जादों, एसे खुसि मोनग्रा जादों। नङाबाथ' आङो सानसेबो सुखुआवनो थानो हायामोन, उन्दुखौनो लाङामोन। हरनि 2-3 बाजियाव सिरि मोनोमोन आङो। ओंखामबो खुहाबामोन। बे गथ'खौ मोननायनिफ्रायसो आं एसे ओंखामबो जाग्रा जादों, उन्दुलांग्राबो जादों। बै पापि जांगिलायाबो सोरबा हिनजावखौ लाना खारखो? आंनिफ्राय सैतान खालामनानै मबाइलखौबो लांबाय, फैसाबो 10,000 लांबाय। रावबो गैला आंनि जिउआव। लाइमोन मोनाबो, थुमफ्रि मोनाबो अबाव थांखो जेबो फात्तायानो गैया। जोंबो सिगाङो बिसोरखौ जालायाथानि खालामदोंमोन ना, बेनिखायनो बिसोरो जोंहानाव फैलायानो। आरो रांखावरियाबो मालाय फनखौनो हरला आजिखालि, फन हरबाबो नांला। मालाय आजिखालि बेस्थ' गोनां गथ'बो मोनबायना सासे। गथ' जोनोम जाखांनायनि उनाव खेबसेल'सो रायज्लायनो मोनदों आं बेजों। गैला मालाय आंखौ बयबो बावलांजोब्बाय। आंनि जिउआव रावबोआनो गैला, आइ आफाबो गैला, रावबोआनो गैला। बे गथ'नि अनगा आंहा रावबो गैमारला। बे गथ'खौबो जुदि मालाबा बिमा बिफाया लांनो फैयो, होमबानिया मा जागोन? आंलाय माथो फाग्लि जागोन? हरा आङो, जेमान लांनो फैबाबो हरा। आंसो बासायदों, आंसो लाबोदों। मोनला, रावबो मोनला। बे गथ'खौ लांनो रावहाबो मोन्थाय गैया। आंसो मोनना लाबोदों बेखौ, आंसो बासायदों। जाबाय दे। माबा आरो खेबसे थिखांबाव, माबा बोरै खामथारो बाला। एलै दे दे। गायदे, रुनाय दसे उनाव थिखांनो हागोन। बैनि साफा साफाथार हेन्थसाम सानै माबा सेंग्रा फैदों। बिसोरो फैदों, थांगोन आरो मालायबा गावनि लामा लामा थांगोन। नाङारहाय सेंग्रा सानैखौ नायनि र'। बिराद समायनाथार नुदों आं गोजाननिफ्राय, खाथियावबा बोरै रुनाय नायनि थिखांथ'नाङा। ओइ सिगाजा लेबेल माराखा बाला सेंग्रा सानैया। आंनिथिंजाय खेबसेबो नायलायाखै। बांद्राय देखायो बाला, लेबेलानो बांद्राय। मालाय लेबेल जागोनबोथ' आरो, मालाय करियान रखम हेन्डसाम नालाय। औलै गायदे, एसेबां हेन्डसामखा बाला। आंनो नाम्बार होलांबा मोजां जागौमोनहाय। आंनिथिंजाय खेबसेबो नायनायानो थायाखै आरो नाम्बार होगोन दे। कामनाय जेमान चाइनिस रखम करियान रखम हेन्डसामबाबो बिसोरबो गेसाव खिफियो। एखेसो बालनि बयबो। जागोनसो दे मायाबा, माथो बांद्राय समायना मानसिफोरा खियाबो खिफियाबोनोलै। सोर नोंमा नोमफाया बुंनाय? बिसोर मा जाया लोङा? बिसोरनि महराल'सो मोजां, थेवब्लाबोथ' जोंफोर एखे मानसि ना। आयु, एसेबां समायना मानसिफोराबो खिफिमारो आरो, होमबा बिसोरथ' खियोबो खोनानु? औलै जाम्बि अम्बिकी, बिसोरो खियोबो खिफियोबो। होमबालाय बिसोरनिया जोंफोरनि बायदि फाखना खंआबो मोनामो खोनानु? जोंनिख्रुइ बांद्रायसो मोनामद्रायो बिसोरनिया। आयु, बालनि बिदिसो होमबा? आंलाय समायना मानसिफोरखौ खिया खिफिया गोबाया आरो फाखना खंआबो मोनामासो सानदोंमोन। नेखार बाखानो मा बेफोरखौनो रायज्लायबाय थादोंसै नामा? खिनाय खिफिनाय गोबानाय फाखाना खं मोनामनाय। नङा, माने आङो दिनैसो मोनथिदों, माने बोरैबा मोनथारदों आरो मोनथिनानै। होमबा फट' थिखांजालाबा थांसै थौ। गेबगां आदाया मोनफैबाय खोना, मेथाइ जानांगौ, मेथाइ लाबोनो होदोंमोन आं आमदानि। थौ थांसै थौ। दे खेबनैसो खेबबाव दे। दे मा जेबो पस्टबो होनो रोङा, मोनसेखौनो होबाय थायो। दे जेबो नङा दे, आंखौ जेरैखि थायाबाबो मोजां नुखायो। टिभिखौ रावबो नायलाबा थांदो, बन्द' खालामहैदो। नायला आंबो बरिं रिंनो। दे होमबा गांजेमा गोसोम आयं, बन्द' खालाम टिभिखौ। आदा, नों मा जोंफोरखौ बिबारि बाजै लानायाव मानो लांलालै? बिहामजो लानायाव खेबसे थांनांगौमोनलै, खेबसेबो थांनाय जायासै। दिवालीनि उनाव थांनो हागोन दे। ओमफ्राय बिहामजोआ बिदि थाबाय थानोसैनो, हाबा जाला नामा? बिबारि बाजैया मानो दाबो हाबा जाला? लाबोदोलै फोजोंसारा दा बिबारि बाजैखौ। नोङो सोंनो हाया बिहामजोनियाव, नोंनि बिहामजोनियाव? सोंनायालाय सोंगोन र', ओमफ्राय नोंनि सिगाङाव मा जेबो बुङा नामा हाबानि बाथ्रा? बोसोरनैनि उनावसो जागोन होनोलै आयै। गसाय, बोसोरनै मानि नेबावनांगोन।
सोरबा जुदि गुबुन सेंग्राया खावना लाङो अब्लाथाय मा जागोन? बिहामजोखौ मोनबोनायानो नङा माथो। आयै नोंबोदि जाद जाद सोर खावना लांलाबायनो? नङाहाय आबा गिनायबो मोनोहाय दा बिसोरा खर'रपतिबो जाबायना आरो नुनायावबो समायना मानसियाबो खामानि दामानि मावो आखलफोराबो मोजां। आयै बोसोरनैल'सो नेबावनांगोन बोसोरनैयालाय मा दसेनो थांगोन जेबो फात्ताखौनो मोननाय नङा। हा मानोथ' हाबा जाया बिबो थाब थाब हाबा जानांगौ। बिफं आरो बिनानावखौनो गारना फैनो बेसेबा गियोलै बियो बेनिखायनो दानो जाथ'वाखैना। ए बिसोरबोथ' आरो गथ' गोरलै नंलाना सेंग्रा जाबाय सिख्ला जाबाय थेवब्लाबो बोरैबा मोनो खोनालै आयै बिबारि बाजैया बिसोरबो गानना फैनो। सानसेबाबोथ' फैखानांगोन ना। नङा थिलुआबो आरो बारा ओरै सेंग्रा जाथ'वाखैना बोसोरनैसोनि उनावबा एसे देरबावगोन। जेबो गिनाङाहाय फैनो हायैआनो बियो गावगायानो बायो खोना हाबा जानो। हाबा जानो गोसो गैयामोनबालाय मानोथ' गोसथोनांगौ देनाय। जागोन आरो मालायबा लासैनो सोरबा सोरबि आरो थाब हाबा जानो गोसो जायाना। थाथों दे न'आव थानो हाथ'वाखै खोना बोसोरनै थाबावथों। नङा थानायाथ' जेबो नङा र' थेवब्लाबो गुबुनफोरखौ खावना लांनोसो गियोहाय आङो। लाङा दे मानो लांनो थांबाथाय मोजाङै रायज्लायनांगोन र' आङो बिबारि बिहामजोजों। एबारै खिन्थु थांथारगोन दे आबा बे सेमा फुजाया जोब्बानो थांगोन। जागोन दे थांनो हागोन। आंबो नोंखौ मोजां मोनखुमायोमोन नाथाय खिन्थाना लानोसो हायामोन आङो। सेंग्रा मानसियानो सोरबा एसेबां लाजियो आरो। औ सेंग्रा मानसिबाबो लाजियो माथो आङो। सिगांलाय होमबालाय बै लाफाथि थंगालिया जोंहा आब' जानानै रायज्लायनायाव बोरैथ' आइ लाभ इउ होननानै बुंदोंमोन नोंलाय? आं बुङाखैमोन बिसो बुंदोंमोन। नंगौ नामा? मा खोमालै? ए थास' मोखांसो माथो। नोंखौ दायो फन खालामगासिनो र' दोनथ'नाय। दिनैसो माथो आसोल। दै सुथिखौनो मोननो नागिरा थांलालै आं खामानि सामानि मावनो गामियावनो थानोसै हाजिरा खामला मावै मावै जानोसै आं। जेबो कम्पानियाव मावनो थांला आं एसेबां खस्थ'। ओमफ्राय मालाय आसोला सोरबाफोर गार्लफ्रेन्ड सार्लफ्रेन्ड मोनबाय ना मायो माथो खोमालाय हा मबाइलफोरा? बिदिखौनो सानना ला। मालाय बेयासो जोंलाय माथो रावखौबो भागावनो मोनालै फेसबुकफोराव सोंहरबाबो आंना बिएफ दंखायो आंना बयफ्रेन्ड दंखायो नै नोंनि गार्लफ्रेन्डखौ नायनाय माबासि रावनोबो खिन्थानाङा आरो नोङो। थै माखौ खिन्थालाबायनो खिन्था र' होमबालाय दिन्थिनि रावनोबो खिन्थामा नाङा दे खिन्थु थास' मोखां। है आसोल थास' मोखांखौ नोङो एसेबां गाज्रि साननाङा मोनथिगौ ना आङो जोबोद बाथ्रा लाखिनो हाखायो। दे बाजैफोरनि फट'फोरा दिन्थि माबारै। र'लै र'। बिनो नामा? औ बिनो। आइया माथो मानसियालाय गोसोम बन्दिदि ना मायोलै माथो मबाइलाव गोसोम नुथारदोंलै। नोंनि बायदि गुफुर नङा खोना न'? ओहो आंनि बायदि गुफुर नंद्राया सोमजोरजो आरो। ए नंगौ नामा? नोंहा मा गुफुर सिख्ला मोनासै होमबा? ओरैनो नुनाया गुफुर जाना मा जानोलै थास' मोखां गोसोआबोथ' मोजां जानांगोन ना। आरो आङो मालाबाबो महर नायनानै मोजां मोना आं आखलखौसो नायनानै मोजां मोनो। औ नंगौबो देनाय थेवब्लाबो एसे समायनाय जानांगौलै एसे मिलायनांगौ बांद्राय असाइसबाबो बोरैबा नुथारो सिख्ला मानसिफोरखौ। अबावबा आंखौ गाज्रि मोनगोनलै मिसाखौनो समायनाथार गोसोमबाबो होनना बुंदि र'। सोमजोज्रोबाबो मानसिया समायनाथार दे समायसोगोन। ए नंगौ नामा? नङा मा होनदो? माने औथ' आरो। थौ थास' मोखां न' सिङाव आइया साहा फुदुंनो खोना साहा लोंलांनो हागोन। ए साहा फुदुंदों आयंआ थौ होमबालाय लोंलांनि थौ। आयु ओंखाम उखैनो हाबथारला दिनै आंखौ ओंखाम उखैसोदों मानोबा। बे मोस्रोमा मा दाबो दुगैखांला ना मायो थै नेबाय थाला आं बेखौ नेबाय थाब्ला जानाय नंला आंहा जाग्रोनोसै रावखौबो नेला आं दिनै। नै फनाबो दासो फैनो मोन्दों ओंखाम उखैनायफोराव। हेलौ मा खामदों सना? मा खामदों सना माने आंखौ बिराद ओंखाम उखैथारदों दिनै थानोनो हाला आङो। ए नंगौ नामा? माबा नोंसा बिखुनजोआ नोंखौ लिंगासिनो। सोरो नोंसाया? औ दानो थांथ'वा दे दासान्दै सोलाबथ'वा उनाव थांगोन। नङालै जोंहानि न'आव फैथारनो होबाय नोंखौ माने लाखिथारसिगोन आरो। आयु थांगोन र' लासैनो माखौथ' एसेबां थान माने गुबुना लांगोन होननानै गिसोदोंलै जोंहाया नोंखौ। आयु आं थाङाबालाय सोर लांनो हागोन देनाय। बेखौनोथ'। दे उनाव मोजाङै रायज्लायगोन दे आं दिनै थानो हाथारला मोस्रोमखौबो नेबावाखैसो आं बिराद उखैथारबाय दा रायज्लायगोन दे दसे उनाव। दे जाग्रो। हाबा जाथ'वा माथो आङो बोसोरनैसो थाबावथारगोन।